जागोन दे दायो क्लियार जागोन दा सानाव ओरैनो नुयो मोजांलाय माथो मोजां नुवाखै dandise deh.
ओइ ओइ जिगा गोजोननाय थाबाय बिथांमोन मोसाखावरि साथामा जिखिनि धोरोमनि बिथिखौ लानानै बिमा गुरुनि मेथाइखौ लानानै दोंसे मेथाइजों दिनै बिथांमोना मोसाखावनानै जिखिनि दिन्थिफुंबाय आरो मेलखौ बेखेवनाय बे हाबाफारिखौ बेखेवहोबाय बिथांमोना जि खम समनि गेजेराव दुखु खस्थ' लानानै हर जा सान जा मेंनाय गैया बानाय गैया बिथां दैदेनगिरि डाइरेक्टर समेश्वर ब्रह्मआ जिखिनि बिबान लानानै जोंनि दिनै मेल बेखेवनाय हाबाफारि एबा मोसाखावरिखौ दिन्थिफुंबाय बिनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो इयुनाव बिनिख्रुइ साबसिन आरो हामसिन आरोबाव दिन्थिफुंनो जाहाथे हायो आइ आफा इसोरा बिथांमोनखौ गोहो बोलो बा मोसानो हानाय आदब खायदाखौ होथो बेखौ आसा फारिनानै बिथांमोननिसिम आं साबायखर बावनाय थाबाय दा बेनि उनाव दङ जोंहा दिनैनि मेलनि आलासिफोरखौ बराय बिबुंथिनि गेजेरजों बिबुंथि लाखिगोन बराय बिबुंथि